हादरसायाव बिसायख'थिनि दुंहावपा नोजोर बोथावना जादों 65 नं ढेकियाजुलि बियाबनि उदां बिजाथि अनसुमा बसुमतारी आरो गामसा गानब्लानो बर' नङा बाथौ फुजिब्लानो बर' नङा बिजेपि बिजाथि अशोक सिंगालनि हेंथायै बेरफ्रुसार बिबुंथि उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीनि थांनाय 10 बोसोर खेबनै एमएलए जाबोबाय नाथाय बर' ओनसोलफोराव जौगाखांनायखौ नुनो मोनाखै एफआरसि सोदोबानो गैया भारतनि संबिजिताव एफआरसि गामि सिंफोराव दासिम लामा दालां देहा फाहामसालि सोलोंथाय बिजनेस आरो जौगालु नुनो मोनाखै बर' भटार्सफोरा 72,000 भट थासेयावबो जोंनि राजखान्थिनि हान्जाफोरा सासेबो बिजाथि होनो हायासै नाथाय अशोक सिंघालआ साबाल' भट दं बेखायनो अनसुमा बसुमतारीया खावलायहरदों फै जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय खौसे नाजालांनि होननानै गिबियावनो बड' लाइभनिसिम गाहाम हामलायनाय थाबाय आरो लोगोसे जिहेतु ढेकियाजुलि बियाब बा ढेकियाजुलि रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय बावहरनाय थाग्रोबाय नंगौ जोङो दिनै बिजाथि महरै गेलेनो गोनांनि गोबां जाहोन दं जिहेतु जोंनि मोनथायखौ जों दासिमबो मोनाखै जेरैनोखि हानि मोनथायानो जा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि साख्रि बाख्रियावनो जा जोंनि आबादारि मावनाय आयं आबैमोननि जोंनि खस्थ' जेंना दासिमबो जोबाखै दाबो नै लामा दालां हस्पिटाल जेबो गैया किसुमान गामियावथ' दासिमबो माबायानो गैया कारेन्टबो गैया गोबां गामि दं नाथाय जोंखौ एसेबां सोंखारियो मानो होनोब्ला बर'खौ मुगैयो आं नुखादों मानो होनोब्ला सानदो जोंनिखौ बर'फोरखौ बुङो बान राजानि बंस होननानै नाथाय बान राजानि बंस होनदों थिगानो 5,000 7,000 बोसोरनि खोथा बुङो मानोथो जोंनि डेभेलपमेन्टखौ लाखिना दोनदों गोबां दुखुनांथाव बाथ्रा दिनै जोंफोरबायदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा ओंखाराब्ला सोरथो दैदेनगोन हारिखौ सोरथो नायगोन गावनि रायजो राजानि जेंनाफोरखौ दिनै हानि मोनथायानो जा डेभेलपमेन्टनि मोनथायानो जा बा सोरबा लाइमोन सेंग्राफोर साख्रि बाख्रिनि खोथायानो जा गोबां माने उसुबिदा जिथुनिखि नुबोबाय दिनै साननानै नाय जोंहा आगुनि आयं बोराइ बाबानि आबौनि आबौ आयं बोराइ बिथाङा इंराजजों गुलि गावजानानै 1942 सनावहाय 1942 सनावहाय गुलि गावजाबाय भारत सादिननि सिगाङाव दिनै दुखुनांथाव बाथ्रा ढेकियाजुलि समस्तियावहाय दासिमबो 80 बोसोराव बर' बिजाथि दाबो जायाखै